इमिडियेटलि बे नखरनि बे हिन्जावनि नखरनि मानसिफोरा एबा बे हिन्जावा इमिडियेटलि दायो केस होनो हायो कर्टआवहाय आईपीसी सेक्सन 498 इयावहाय जोंना रुल्स दङ जोंनि इन्डिया गभर्नमेन्टआ बनायनाय जुदि हौवाया हिन्जावखौहाय रायोब्ला बेयावबो केस होनो हायो आरो लोगोसे रायोब्ला टर्चार खालामोब्ला एबा गोबां आखुनि गाज्रि खालामोब्ला बुयोब्ला हिन्जावखौ बेयावहाय केस होनो हायो लोगोसे आरो हौवानि नखरनि मानसिफोरा नखरनि रिलेटिभ्सफोरा हौवानि नखरनि मानसिफोरा हिन्जावखौ जुदि डाइभर्स होयोब्ला एबा जुदा खालामना होयोब्ला बेखौहाय केस होनो हायो 2005 आव जोंनिया होखानाय रुल्स बायदियै बिथांमोनखौ कर्टआवहाय थांनानै केस होनो हायो मानो होनोब्ला जोंना रुल मथे आयेन मथे सोलिनांगौ आयेन मथे खारनो नांगौ मानो होनोबा जोंनि इन्डियायाव गोबां बारानिफ्राय बारा जाबोगासिनो गोदोनिफ्रायनो सिगांनिफ्रायनो बियो बिनि थाखाय जोंनो इन्डियान गभर्नमेन्टआ माने बे थांखिखौ एबा बे रुल्सखौ खालामनानै होदों स' बिनि गेजेरजों जोंनि आसामावबो जोंनि बर'फोरा गोबां दिनै गारलाय गाबोन गारलाय अनेक बिथिंबो जोङो नुनो मोन्दों ना फाथैलाइ बिसिनाया गोबां बारानिफ्राय बारा जाबोदों समाजावहाय गुबुंले जाबोदों बैफोरखौ जोंनि बर' समाज रायजो राजा दङ जोंनि बर'फोरानो माने फाथैलाइ बिसिनायाव माने कमन बायदि खालामनानै होगासिनो बेनिखायनो बर' रायजोफोरा अननानै एसे स्ट्रं खालामोब्ला मोजां रुल्सफोरखौ गोरा खालामनानै दोनोबा गामियावहाय इनिफ्राय आं बुंनो थाङो आईपीसी सेक्सन 498 इयावहाय बे जायनोखि सिस्टार ना बेखौहाय गथ' गोरलै लानानै बेखौ गामिनि रायजोआनो होन एबा गावबुरायानो होन एबा गावनि नखरनि हौवानि रिलेटिभ्सफोरा बेखौ आलोग खालामदोंना जुदा खालामदों बिसोरखौ बेखौ केस होनो हायो इमिडियेटलि दायो केस हो थ' बिसोरो जेलबो जानो गोनां जागोन मानो होनबा जोंहा रुल्स दङ बेखौ फल' खालामनांगौ जोंनि बर' समाजाव बबे जायगानि बबे गामिनि जों बेखौ हमनो नांगोन जोंनि कमिटि दङ जोंना आनसलिक दङ आनसलिकनि मानसिफोरा अननानै मोजाङै ना बेखौहाय एक्सन लानाया गाहाम जोबोद इमिडियेटलि जोबोद गोख्रोङै एक्सन लानाया गाहाम मानो होनोबा बारानिफ्राय बारा जालांदों आरो बेबायदि नंखाय जोंनि फाथैलाइ बिसिनाय ना बियो मोनसे गिदिर रुल्स नङा हौवा हिन्जाव गोरोबनानै फाथैलाइ बिसिनाया बियो जुदा बाथ्रा बियो गुबुन बाथ्रा नाथाय हिन्जावा राजि गैया हौवाया ना बिसिनाय फाथैलाइ बिसिनाय रायजो राजाया मा होनो जबरदस्ति ना बेखौ जों नुनो मोन्दों बेखौहाय एटलिस्ट एक्सन लानाया गाहाम जोंनि आनसलिकनि बर' आनसलिकफोरनिया आरो बर' आइजोफोर दङ बर' महिलाफोर दङ बिथांमोना बेखौ गोख्रों एक्सन लानाया गाहाम आरोना फाथैलाइ बिसिबाय बियो जोबनानै थांबाय बेबायदि नङा बिनि गथ'नि फिउचार दङ बेखौ मोजाङै बिजिरफिननांगौ आयेननि राहा लानांगौ आं होननानै सानो आरो लोगोसे बै नखरनि जाय फाथैलाइ बिसि होजादों नखरनि हिन्जावनि नखरनिफ्राय इमिडियेटलि नोंथांमोना नुदोंब्ला अननानै शेयार खालाम आंनिसिम एबा आङो बेंगलरावहाय आं रायलायदों सासे आंनिनो सिनायनाय मोजां उकिल जोबोद इन्टारनेसनेल उकिल बियो आं बेजों रायलायदों खबर लादों आं नोंथांमोननो आं कन्टेक्ट खालामना होनो हागोन आंनियाव कन्टेक्ट दङ आं मोजां रायलायदों सोंदों आरो लोगोसे आंनो नोंथांमोननि माने डिटेल्स नांगौ अननानै नुदोंब्ला आङो फेसबुकआव फेसबुकआव आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ लानानै अननानै प्लिज आं हेफाजाब होगोन हानायखौ आं जिमान हायो आं नाजागोन अननानै नोंथांमोना फल' खालाम रुल्सखौहाय अब्लानो नोंथांमोना देरहागोन आरो जायनोखि इलिगेलै बेबायदि एक्सन लादों माबा बेबायदि मा होनो रुल्स खालामदों बिथांमोनाबो जेल जानो गोनां जागोन स' अननानै प्लिज बेफोरबायदि मा होनो एसेग्राब अन्थाव बाथाव खास्रि बिस्रि गाबख्राव बुंदों आं बिसियामोन फाथैलाइ बिसियामोन ना गथ' गोरलैनि फिउचारखौ नायालासिनो एसेग्राब बियो इलिगेल जादों बियो जोबोद गोरोन्थि रायजो राजानि बियो गोरोन्थि जादों स' बेखौ सुद्रायनो थाखाय जोंनो आयेननि गोनांथि नांगौ आयेनजों जोङो सोलिलांगोन आयेनखौ जोङो फल' खालामगोन आरो आयेनजों जोङो देरहागोन आं बेखौ इमिडियेटलि आं बे भिडिअसखौ खालामनाय जाबाय आं डिउटियावनो दङ आं डिउटिनि गेजेरजों आङो बे भिडिअसखौ आं थानो हायैयाव आं खालामफिननाय जाबाय अननानै प्लिज नोंथांमोना फल' खालाम बेयावहाय जेबो गिनांगौ गैया रावखौबो गिनांगौ गैया गिनो नाङा स्ट्रं जा जोङो आयेनजों खारोब्ला नोंथांमोना निस्सय ना नेक्स्ट टाइमावबो रावबो बेबायदि खालामनो हानाय नङा आं बेखौ सानो आरो जोंनि बर' समाजा बेबायदि एसेग्राब गाहायाव गोग्लैनाय नङा गुबुन हारिफोरा नुयोब्ला जोंखौ मिनिगोन जोंनि हारिखौ मिनिगोन मा रुल्स बेफोर होननानै स' आं बेबायदि जोंनि बर' हारिखौहाय स्ट्रं जाजानो लुगैयो जाहाथे आयेनजों खारो